पलिटिकल पावारखौ नोंहा जुदि गोसोआव मोनबाय थानो लुबैनाय मोनसे गोसो दंब्ला बे पावारखौ मोननाय समाव बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि दिन्थिनोबो नांखाया। बीपीएफ पार्टीनि अर्थात मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव जेब्ला 17 इयार्स बे जोंनि बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोबाय दंमोन, बै 17 इयार्सआव नेशनल लेभेलनि पलिटिकल पार्टीफोरा जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव पलिटिकली जेबो गोहोम खोख्लैनो हायाखैमोन आरो एन्टी ट्राइबेल एन्टी बड' हारिनि माखासे मास्टार माइन्डेड डार्टी माइन्डेड पलिटिकल लिडारा जोंनि बे बीटीसी काउन्सिलाव हाबफैनानै पलिटिकली माखासे डायलगफोरखौ बा खामानिफोरखौ मावनो सुजुग आरो सुबिदा मोनाखैमोन। अर्थात बे 17 इयार्सआव सुबिदा होआखैमोन। जोंनि बर' हारिनि माखासे सेन्टिमेन्टेल माखासे मोनथायफोरखौ रैखाथि खालामनांगौनि थाखायनो बेफोरबायदि माखासे सुबिदाखौ पलिटिकली होनाय जायाखैमोन। दिनैयो जोंनि बर' माहारिनि थाखाय स्पेशली टु प्रमोट एन्ड प्रोटेक्ट सशियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड इथिक आइडेन्टिटिज अफ बड'स, जुदि जोंनि बर' माहारिनि कालचारखौ लानानै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोंहा मोनसे प्रोटेक्ट खालामनायनि मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों दावगाहोलांनायनि जा मोनसे सुजुग आरो सुबिदा दंखायो जेब्ला, नाथाय दिनैयो जोङो जोंनि बे 6 शिड्युल एरियानि हायाव रायजो जानानै थानाय बर' फिसाफोरखौ आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव रायजो जानानै थानाय बर' फिसाफोरखौ मानो इभिक्सन खालामनाय, मानो अत्याचार साबजाला खालामनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बेयो बेखौनो फोरमान होदों जे जोंनि बर' हारिनि माखासे सानैसो गोसोम गोसोनि अहंगार गोसोनि गावनिखौल' मिथिग्रा लिडार्सफोरा जोंनि बर' हारिनि माखासे मोनथायनि बेसेनखौ फाननानै गावबा गावनि क्रेडिटखौ लागासिनो दङ, जायनि थाखाय बै माखासे बर' लिडार्सफोरनि पलिटिकल रुलिं खालामनाय समाव जों बर' फिसाफ्रानो असान्तियाव थानो गोनां मोनसे नुथायखौ जोङो नुनो मोनदों आरो थानो गोनां मोनसे स्टेजाव दिनैयो दङ। दिनैनि बे समाव जों बेखौबो मिथिनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट। मानाव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, दिनै मोनसे एकर्ड एग्रिमेन्टखौ बा मोनसे पिस एकर्डखौ सोरखौ लानानै खालामनाय जायो आरो मानि थाखाय खालामनाय जायो, बे बाथ्राखौ जुदि जोङो बुंनो थाङोब्ला दिनैयो आखायाव आइजें लानानै माबेबा मोनसे इस्युखौ लानानै दावहा नांबाय थाग्रा बै बिग्रायारि हानजाफोरनि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियैसो मोनसे पिस एकर्ड मोनसे एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनाय जायो। नाथाय बे थांनाय 2020-27 जानुवारिनि जा मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौथ' उदां अख्राङाव लानानै फैनाय जाबाय, मोजांनि बाथ्रा। नाथाय मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा बे एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों सुस्रांजादिया, जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो बेराफारसेथिं बे एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों A to Z मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफ्रा सुस्रांजानांगौमोन। नाथाय जों मा नुनो मोनबावखो, एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानाव गेदेर मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हादिया, दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौनि मोनसे अबस्थायाव दङ। जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बेराफारसेथिं बे बिटिआर एग्रिमेन्टनिनो MOSआव 9.4 क्लसआव मा लिरनानै लाबोनायखौ जों नुनो मोनखो जे क्रिमिनल केसेस रेजिस्टार्ड एगेन्स्ट मेम्बार्स अफ एनडिबि फेक्शन्स फर नन हाइनियास क्राइम्स शेल बी विथड्रन बाय गभर्नमेन्ट अफ आसाम as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous. दा दिनैयो हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव बाहागो खालामनानै लाना फैनाय जाबाय। जायफोरना नन हाइनियास केसजों केस रेजिस्टार जानानै दङ बैसोरखौ कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों उदां अख्राङाव लाबोनो हानाय मोनसे बेबस्थाखौ होनाय जागोन। नाथाय जायफोरना हाइनियास केसजों रेजिस्टार जानानै दङ बै हाइनियास केसजों रेजिस्टार जानानै थानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि केसा दाया जेब्लायबो कानेक्सन जानानै थाबाय थागोन होननानै बे बिटिआर एग्रिमेन्टनि MOSनि 9.4 क्लस दफायाव लिरनानै लाना फैनाय जाबाय। अब्ला दिनैयो मानाव गेदेर प्रमर बिथांमोन बायदि माखासे साथाम साब्रैसो जों बर' माहारिनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा बे BTC काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव सीट पावार मोननो थाखाय गावबा गावनि क्रेडिटखौ मोननो थाखायनो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ लिरना लाबोदों होननानै बुंब्ला गोरोन्थि जागोन नामा?
मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन थांनाय माखासे सान सिगाङावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदाया बीजेपी पार्टीनि मानगोनां दिलीप सैखिया बिथांनि पलिटिकेलि सापर्टिं रलाव थानानै दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानानै केम्पिं खालामहैनानै जोंनि बर' फिसाफोरखौ दिलीप सैखिया बिथांनो भट होनो थाखाय खावलायहैनाय माखासे नुथायखौबो जों नुनो मोनदोंमोन। नाथाय बै समाव जाय इस्युखौ लानानै जाय प्रब्लेमखौ लानानै जाय एजेन्डाखौ लानानै मानगोनां दिलीप सैखिया बिथांखौ भट होनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि माखासे बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। दिनैनि समाव मानगोनां दिलीप सैखिया बिथाङा बीजेपी पार्टीनि जानानै बा जों बर' रायजो राजाफोरनि भट लानानै जों बर' हारिनि थाखाय जों बर' माहारिनि थाखाय पलिटिकेलि प्लेटफर्मनि गेजेरजों मोनबैसे प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनानै लाबोनो हाखो बा जों बर'फोरनो होफैनो हाखो। दिनैनि समाव बेफोरबायदि माखासे गोबां माखासे सोंथिफोरखौ लानानै जों बर' फिसाफोरा बेले बेजे सावरायबाय थानायखौ जों नुनो मोनो। जों बर' हारिनि सोर दालालि दैदेनगिरिफोरनि थाखाय बे थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जोंनि बे BTC काउन्सिलाव बीजेपी बायदि मोनसे नेशनेल पार्टीया जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गोहोम खोख्लैहोनो सुजुग आरो सुबिदा मोनखो, जेराव बीजेपी बायदि मोनसे पलिटिकेल पार्टीया जोंनि बे BTC काउन्सिलाव जागायजेननाय समावनो 9टा सीटखौ देरहानानै आवग्रिना लानो हानाय मोनसे सुजुग आरो सुबिदाखौ मोनदोंमोन। नाथाय दिनैनि समाव आसाम स्टेटनि चीफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा मिडियानि गेजेरजों जाय बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होबाय, बे बाथ्राखौ निश्चय मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ। नाथाय अब्लाबो एसे खोनासंनानै लाग्रोदो। এই গোটেই কেইটা কমিউনিটিকে তিৰাপ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি প্ৰটেক্টেড ক্লাছ ৰূপে আজি আমি ঘোষণা কৰিবলৈ কেবিনেটে সিদ্ধান্ত লৈছে। এই সিদ্ধান্তটোৰ ফলত তিৰাপ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আহোমসকলেও মাটিৰ পট্টা পাব, মৰাণসকলেও মাটিৰ পট্টা পাব, মটকসকলেও মাটিৰ পট্টা পাব, চুতীয়াসকলেও মাটিৰ পট্টা পাব, গোৰ্খাসকলেও মাটিৰ পট্টা পাব, চাহ জনজাতি আদিবাসীসকলেও মাটিৰ পট্টা পাব আৰু কোচ राजबंशी लोकসকলেও माटिर पट्टा पाब। जाय बाथ्राखौ जों दिनै खोनादों बे बाथ्राखौ जोङो खोनागोन होननानै सिमाङावबो सानाखैमोन। नाथाय जों दिनै गावबागाव खोमाजों खोनानोबो मोनबाय आरो गावबागावनि मेगनजों जोङो नुनोबो मोनबाय। जाय 6 शिड्यूल एरियानि आरो जाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स एरियानि हानि बाथ्राखौ मेनसन खालामनानै बाथ्रा बुंदों, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हानि एरियायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मालाबाबो थानो मोननायनि जेबो मोनथाय गैया, जेबो राइट्स गैया। नाथाय मा खालामनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बेसेबांबा गोलाव समनिफ्राय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा हाजार हाजार बिगानिबो बांसिन दखल खालामनानै रुजु रुमु रायजो जाबोगासिनो दङ। आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव थानानैनो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ, जोंनि हारिनि बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारो, जिनाहारि खालामबाय थायो आरो जोंनि हायाव थानानैनो जोंजों सेखा जंरुवा लानानै दानलाय सुलाय खालामो। दिनैयो भारत हादरनि संबिधान आरो आसाम स्टेटनि संबिधानाव रोखा रोखा लिरनाय दंखायो जे गभर्नमेन्टनि हायाव जायफोर सुबुंफोरा दखल खालामनानै थायो आरो स्पेसियली जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दङ, उइदाउट एनि नटिफिकेशन बिसोरखौ गोसोब्लानो गभर्नमेन्टआ इभिक्सन खालामनो हायो। नाथाय दुखु गोनांनि बाथ्राया बेनो, जों ट्राइबेल हारिनि, जों बर' हारिनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा बे आसाम स्टेटनि येस मेन जानानै गावबागावनि पकेटखौ रोजा खालामगासिनो दङ, गावबागावनि क्रेडिटखौ लागासिनो दङ। बे आसाम स्टेटनि लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 नि चैप्टार 10 आव रोखा रोखा लिरनाय दंखायो, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव रावबो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा अबैध भाबै दखल खालामना थानो हानायनि कुनु मोनथाय गैया। एनी हाउ उइदाउट एनी कंडीशन बिसोरखौ जोङो इभिक्सन खालामनानै होस्रांनो हायो। बै 1947 मायथाइयाव जेब्ला आसाम स्टेटनि बयनिख्रुइबो गिबिसिन चीफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलैनि समावनो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हानि जा इस्यु बे इमप्लिमेन्टेशन जाखानाय, जेराव इमप्लिमेन्टेशन जाखानाय, नाथाय दिनैनि बे समसिमहालागैबो जों मानो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ प्रेसाराइज खालामनानै इभिक्सन खालामनो मानो प्रेसार खालामनो हायाखै? जाहोना मा? दिनै गाबोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि माखासे लिडार्सफोरा, दानि एट प्रेजेन्ट लिडार्सफोरा गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय जोंनि बर' हारिनि माखासे बेसेनखौ फानलांजोबनो, अमा बायदि उरलुजोबलांनानै गावबागाव क्रेडिटखौ लालांबाय थानो सिमां सुजुनायावसो मुखुब जानानै दं नामा? जोंनि बर' हारिखौ गावस्रा होनायनि गुबै मेन दायनिगिरिया इउजि ब्रह्मआनो होननानै जेब्ला
बारग' मन्त्रि मानगोनां प्रमिला रानी मेडामा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन आरो बेफोरबायदि माखासे गुबै जाहोनफोरनि गेजेराव बेखौबो जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन जे BPF पार्टीनि आफादगिरि बिबानखौ मोनैनि थाखायनो प्रेसिडेन्टशिप बिबानखौ मोनैनि थाखायनो मानगोनां UG ब्रह्म बिथाङा BPF पार्टीनिफ्राय गोजान जानानै BPPF होननाय मोनसे पलिटिकेल हानजाखौ जोनोम होफैदोंमोन आरो बे BPPF आनो फैयै PCDR आव चेन्ज जाफैयो आरो बे PCDR आनो फैयै UPPL आव चेन्ज जाफैयो। दा जों बर' हारिनि माखासे मेलेमजिबि इन्टेलेक्चुएल लिडारफोरनि दैदेनगिरिफोरनि फोरमायनाय बाथ्रा बायदिब्ला जों बेखौबो मिथिनो मोननाय जादों जे BPF पार्टीनि पलिटिकेल केरियारखौ डिस्ट्रय खालामनो थाखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेल केरियारखौ डिस्ट्रय खालामनो थाखायनो जों बर' हारिनि माखासे सानैसो लुबैसुला आखुनि अहंकार गोसोनि लिडार्स आरो दैदेनगिरिफोरा बै माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडार्सफोरनि सामसागिरि जानानै जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव डार्टि पलिटिकेल रुलिं खालामनो नाजाबोबाय थानाय मोनसे थासारिखौ नुनो मोनबाय थादों आरो बे नुथाया दिनै फैयै थांनाय 2027 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उनावहाय बांसिनहाय गोहोम खोख्लैहोनो मोनसे सुजुग आरो सुबिदा मोनदों। जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTR एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव परिबर्तन आरो गोजोन सान्थि गायसनलांनायनि स्लोगानजों एन्ट्रि मारि फैयो बिथांनि परिबर्तन बायदिब्ला जों दिनै मा नुनो मोनखो जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाबो बै BJP पार्टीनि बबेबा कनफारेन्सनि स्टेजाव दिनै फुथुला बायदि फसंजानानै पलिटिकेलि क्रेडिट लानाय माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनबाय। दा बेफोरबायदि माखासे गनायथावनो हायै नायथावजायै नुथायफोरखौ नुनानैब्लाबो जों बर' हारिनि माहारियारि आफादनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा मानो दिनै खुगाया बबा बायदि जानानै थानाय नाथाय दिनै बेराफारसेथिं खौसेथि जानांगौनि बाथ्रा दिनै बेराफारसेथिं इउनाइटेड जानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्रा दिनै बे खौसेथिनि बाथ्राखौ लानानै जों बर' माहारिनि रायजो राजाफोरनि खुगायाव गोबां रोखोमनि गोबां सोंथिखौ लानानै सावरायनाय माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो बे खौसेथिनि बाथ्राया बै थांनाय 2020 मायथाइयाव मानो रायखांजादिया बै थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला BPF पार्टीया 17टा सिट लानानै देरहासार खालामनो हादोंमोन आरो UPPL पार्टीया 12टा सिट लानानै देरहासार खालामनो हादोंमोन बेराफारसेथिं BJP पार्टीया 9टा सिटखौ लानानै देरहासार खालामनो हादोंमोन बै समावबो जों बर' हारिनि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा जों बर' माहारिनि माखासे सिस्टेमखौ बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोजां खालामलांनायनि जुदि सैथो सिमां सुजुग्रामोनब्ला बै 2020 मायथाइयावबो BPF आरो UPPL ज' जानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगौमोन नाथाय जों मा नुनो मोनखो गुवाहाटी लिलि हटेलाव माखासे देरहालांनाय केन्डिडेटफोरखौ दोनखुमा बहाबा शिलंआव दोनखुमा BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ थांनाय 2020 मायथाइयाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय UPPL पार्टीया BJP जों एलायन्सआव थानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय दाखालि जों खोनानो मोनलायबाय मा UPPL पार्टीनि सेक्रेटारि मानगोनां राजु नार्जारि आदाया मिडियानि गेजेरजों जोंनि सिगाङाव फोरमायनानै होलायबाय जे एलायन्स गभर्नमेन्टआव थानानै जोंखौ बेखौ माव बैखौ माव अर्डार होयै खामानि बिथोन होबाय थादोंमोन आरो जोङो मोनसे असान्ति परिबेसाव थानानै बा मानगोनां प्रमद बर' बिथाङा असान्तियाव थानानै बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनो गोनां बायथ' जानानै फैबाय आरो बे बाथ्राखौ जों दिनै खोनानो मोननानै जोबोद दुखु मोनदों। थारैनो जुदि खौसेथिखौ लुबैयोब्ला BJP पार्टीजों एलायन्सखौ गारनानै BPF पार्टीजों गोरोबलायनानै सरकारखौ बै समावनो दानांगौमोन। नंगौना मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै जायफोर लिडारफोरा सोरबा बर' लिडारनि खिथेर होखारनो थाखायसो बे जोंनि BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंबा बेबायदि लिडारफोरखौ जोंनो नाङा खारन बेबायदि लिडारा रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ नांगौ समावल' गोदै थांनानै बाथ्रा बुंहैनो रोंगौ आरो नांगौ समावल' रायजो राजानि दुखुखौ सिनायो आरो बेफोरबायदि लिडारा जेब्लायबो रायजो राजानि बेसेनखौ गावसोरनि पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय आन्दोआव मिसइउज खालामगासिनो दङ आरो गोनांथि जाथारोबा आंखालाव गोग्लैथारोब्ला बेफोरबायदि आखुनि लिडार्सफोरा जों बर' माहारिनि गोथार महर मुस्रिखौबो गावसोरनि पलिटिकेल बेनिफिट्स लानो थाखाय गावसोरनि पार्सनेल क्रेडिट लानो थाखाय आन्दोआव बिसोरो बेसेन लाहैगोन। बे बाथ्राखौबो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नोजोर लाखिलांबाय था खारन बे पलिटिकेल सिस्टेमा दा समाव जों बर' माहारिनि थाखाय जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट प्लेटफर्म जानानै दङ आरो बे पलिटिकेल सिस्टेमखौ दिनैयो
गासैबो मोजाङै बुजिनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट। नंगौना नङा मानव गिदिर रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।